खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 माघ दान 1436 मायथाइ एबा 19 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा अलसिया जानो हागौ आरो नोंथाङा एसे सांग्रां जानो हागौ। बेबादि थासारियाव दिनै नोंथाङा खहाबो सहायनांनो हागौ। मुलाम्फाफोरनि खाथियाव सौहैनानैबो नोंथाङा नोंथांनि सोलायनो हानाय आखुनि थाखाय मुलाम्फाफोरनिफ्राय जानगाराव थानो हागौ। जायखिजाया जुदि नोंथाङा लुबैयो, दिनै नोंथांनि मुं जानो हागौ आरो जाफुंसारनाया नोंथांनि आथिंखौ खुदुमनो हागौ मानोना नोंथांनि राशियाव बानायनाय गजकेसरी य'गआ नोंथांनि मुलाम्फानि थाखाय थियारि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि थासारिफोरा दिनै मुलाम्फा गोनां जागासिनो दंब्लाबो दिनै नोंथांनि गोसोआ खामानिनिख्रुइ रंजानायनि फारसे बांसिन गोसो बोनो हागोन। नों सानजौफुसिम साननायाव समखौ ओरैनो गारनो हायो। बेयो नोंथांनि थाखाय मोजां दि साननाय आरो सानथांखियाव बांद्राय जेथो नांनायनि अनगा जुदि नोंथाङा खामानियाव गोसो होयो अब्ला बेयो मुलाम्फा गोनां जागोन। हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि जुक्ति गोनां गोहोआ दिनै मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि मेलेमारि रोंग'थिनि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। मिथुन राशि। दिनै मिथुन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा दिनै नोंथांनि आखुनि उल्था आखु दिन्थिगोन, जायनि जाहोनाव नोंथांखौ मिथिग्रा सुबुंफोराबो नोंथांनि सोलायनाय महरजों सोमोनांगोन। नोंथाङा गावनि हाबाखौ सोरजिनो थाखाय रावखौबो खुसि खालामनायनिफ्राय गोजानाव थानो नाङा। बायजोनि सुबुंफोरनि गेजेराव नोंथांनि सावगारिआ सासे सुबुं अनफावरि सुबुं बायदि थागोन आरो मानसिफोराबो नोंथांखौ मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि बे सानाव नोंथाङा गोब्राब खामानि मावनांगोन आरो मुलाम्फा मोननो थाखाय गोबां नाजानांगोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोनो गोथो जागोन आरो साहसगोनां आगानफोर लानो थाखाय गिनाय मोनगोन। समखौ ओरैनो बारहोगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा दुखु मोनगोन। साख्रियाव मिथिस्लाबैयावनो मोनसे गिदिर गोरोन्थि खालामनायनि जाथावना दं, बेनिखायनो जोबोद सांग्रांथिजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दन बिफांनि गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा दिनै नोंथांनि रोंग'थि गोनां बिबुंथि आरो आखुजों सुबुंफोरनिफ्राय खामानि मावनो हागोन। नोंथाङा सोरखारि सेक्टरनि खामानियाव जाफुंसार जागोन। नखराव नोंथांनि गोहोम आरो गोनांथिया बांगोन। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि सायाव गुबुननि सुबुरुनखौ मानिनो लुबैनो हागौ, नाथाय नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ नोंथांनि सानस्रिफोरखौ उनसंनो बोसोन होनो हागौ। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव गोबां मुलाम्फा मोनगोन। माखासे खाबुफोरबो थागोन जाय इयुनाव नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कन्या राशि। गासै महरै दिनैनि साना कन्या राशिनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। सानजौफुसिम उदैजों सोमोन्दो थानाय बेराम एबा देहानि गुबुन बाहागोफोराव खामानि गैयै जानायनि जाहोनाव गोसोआ गोसो बायनो हागौ आरो जेंना सोमजिहोनो हागौ। नाथाय नोंथाङा नोंथांनि जेंनाखौ दबथायनानै खामानिफोरखौ थि समावनो फोजोबनो नाजागोन। सानजौफुआव फोथाराव दावगानाय फैगोन आरो फालांगियाव मुलाम्फाया बांगोन।
आथिखालाव फालांगियाव बांद्राय दाहार लानाय लेनदेननि थाखाय नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो। तुला राशि, दिनै नोंथांनि गोसोनि सिंनिफ्राय दावराव-दावसि जागोन, नाथाय नोंथाङा बेखौ बायजोआव दिन्थिफुंनाय नङा। रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोंथांनि आखु आरो आखुआ जोबोद गाज्रि जागोन। जुदि नोंथाङा जोबनायाव समायखिराखौ नागारो, अब्ला सोरजोंबा नांलाय-खमलाय जानो हागौ। फालांगियारिफोरा बिथांखि बानायगोन नाथाय बेफोरखौ मावफुंनो हानाय नङा। जाय खामानिनिफ्राय मुलाम्फाखौ आसा खालामनाय जाया बेनिफ्राय रां मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खरसाखौ सामलायनो नाजागोन आरो गोबां बिबाङाव जाफुंसारगोन। नाथाय जाब्रबथायनि खरसाया दिनै नोंथांखौ बांसिन दुखु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोनो-गोथो आरो गोसोआरि जेंनानि सान जानो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय गोसो बायनायनि मोन्दांथिखौ नोंथांनि सायाव गादबनो नाङा। बेयो मोजां, नङाब्ला नोंथाङा न'नि बायजोआव थानाय सुबुंफोरनि रागा जोंनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव रांजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव मोगथाङारि जानांगोन। जुदि नोंथाङा दाहार लाबाय एबा सोरनिफ्रायबा दाहार लादोंब्ला अब्ला बेखौ सुख'नो नाजा, नङाब्ला बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। न'आव माबाफोर गोदान एबा गोजाम केस खुलियोब्ला नांलाय-खमलाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, धनु राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि धोन मोन्नायनि खाबु दं। बांसिन एबा खमसिन, बेयो नोंथांनि सानस्रि आरो सोलोनि सायाव सोनारगोन। साननि जागायजेन्नायनिफ्रायनो गोसोआव जायखिजाया लुबैनायखौ जाफुंहोनो गोसो जागोन। नाथाय सोरबा सासेया गेजेराव हेंथा होगोन। गुबैयै दिनै नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ गोरोन्थि लामा दिन्थिगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा दुखु मोनगोन। नोंथाङा माखासे समनि थाखाय गोनो-गोथो जागोन। सानजौफुनि उनाव नोंथाङाबो एसे साहस मोनगोन। खुलायै रायज्लायोब्ला नोंथाङा मोनसे गोनो-गोथो थासारिनिफ्राय ओंखारबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा थारैनो बांसिन रां मोन्नो लुबैगोन। जुदि नोंथाङा बेखौ फोरमायाब्लाबो, नाथाय नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि साननायखौ फरायनो गोबाव सम नांनाय नङा। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ गोसोआरि जागोन, नाथाय नोंथाङा माखासे गोब्राब मोन्दांथिफोरबो मोनगोन। नोंथांनि गोसोआव गोनो-गोथो जानायखौ मिन्थिनानै बैसोगोराफोराबो दिनै नोंथांखौ मोजाङै लामा दिन्थिगोन, जाय नोंथांनि जेंनाखौ सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै कुम्भ राशिनि हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि साना साबसिन आरो गोजोनथाव जागोन। सानजौफुसिम नोंथाङा गोसोआरि महरै खुसि जागोन आरो नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरखौ नोंथांनि मिनिथाव रायज्लायनायजों मिनिहोगोन। नाथाय न'आव गाज्रि रोखोमै रायज्लायनाया जोबोद गोब्राब जानो हागौ। गोसोआव लाखि दि नोंथाङा गेदेरफोरनिफ्राय रायगोन। दिनै खामानिनि बिथिङाव नोंथाङा खम समनि गेजेरावनो बांसिन मुलाम्फा आर्जिनायनि थांखिजों खामानि मावगोन। नोंथाङा एसेब्लाबो जाफुंसारगोन, नाथाय हाखु-दाखु थिरांथाफोराबो खहा खालामनो हागौ। रांनि लेनदेनफोराव रोखा लाखि, नङाब्ला जेंना जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जौगानाय गाहायजों बुंफबनाय सान जागोन। नोंथाङा साख्रिजों सोमोन्दो गोनां एबा
जिउ राहायारि हाबा मावनायाव गोसो गुदुं दिन्थिनाय नङा। नोंथांनि गोसोआ गोनो गोथो जागोन। नोंथाङा खामानि आरो नखरनि जेंनाफोरनिफ्राय गावनि गोसोखौ बोखारना आरो मोजां मोननाय खामानिफोराव रां बाहायनानै रंजानो लुबैगोन। नोंथाङा मोनसे मोजां दर-दाम मोननानै गोजोनगोन। न'नि सोद्रोमाफोराबो दिनै जायखिजाया दाबिखौ लानानै जिंगा सिगोन। एसे नाजानायजों रां थारैनो मोनगोन, नाथाय नुनायाव बांद्राय खर्सा खालामनायनि जाहोनाव बुथुमनाय राङा खमायगोन। नों बिमा-बिफानिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।